ओमफ्राय हाबा जाना माबायदि मोनदों नोंसोर मोजां मोनदों हेलौ लोगोफोर हाबा जानो फैलायबाय नै हा क्लास 6 नाम्बारावहाय न'नि जायो नालाय ओमफ्राय नोंथांमोन एसे हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ देखायनोसै ओंखाम जानायफोरखौनो नोंथांमोना आंजों लोगोसे नायदो स्टार्ट बिसोर हाबबाय नै बरायबाय आरोना ब्लग लाबायहाय माखौबा लोगो नांगौ आंखौसो नुखानाय जायो हौवा गोदाननि बिदा आबैमोना हरैसो दं नामा थायरा सोरनायनो मा दासो फैगोन दासो सफैदों बाय kami soalnya ada BM party perndak nih dia hamzah kedan nih apa standby apa pungbai sendang nih nuwam nih se akan nuka dong menang naya lain nih lainan lada jauh kedana nama Bibi lo lidang apa jana apa aja mendeng hah mana dah hinjau alai kami ni se hinjau alai masa tu mendeng apa mendanan ikut je kena naya ampai standby alai mana je kami ni apa alai Dad, kado deh. Ingkam bercitam zagra pra biser nemen nih. Lazirnya. Fungau ni kunci jahideng, sanjufu ni kunci belas ni kunci deng. Kau zagra pra danger ke zaka? Luar kai? Ampai no subscriber perenggu nanga, tukai kena maku. Ampai ada bi, kedau kaya lo nih. Nah kedau bi dau kaya lo subscriber perjahideng. Jadoi. Oreha bere anggra pernah. Naga kamani mau fui benda nama nang, fina nai. Dah, bisbang kamani mau kena biham zaman ya. Ompay nang biham zamanan mabaji mendeng kesekau. Hah? Biham zaman bay dan hai. Ompay mabaji mendeng. Boria. Ompay lagu perang kena di ruang ini bini biham je jaya. Ompay ningi ma jaya. Biham je jagat. Bibazai na biwai jaya be. Bibazai. Ompay men bihawa biar nih. Bidaga singar be. Mamla nih senela. Kewai. Bini be senel dong. Menel sam. Pernah metai damai tayu ye. Ambai ye neng mazai melai. Bibazai nih bini be hinjau kedana. Ompay nih serang kam bercitam zagra pergezaran pura. Jasa nih lu pidengar serang dalanan hambaukan nih. Dene bयबो मेकआप लादों ना बुरै को साफा नुदों आयु मेकआप लालायदोंनो बेनिबो बिहामजो जाहैबाय बिहामजो इबो बिहामजो जाहैबाय बिसोरनिबो बिहामजो
दामस्राबाय दा आयो खोमायानो खोनाले नायग्राफोरखौ जानायगासिनो बोरैहाय हौवा गोदाननि बिमायानो जा मोसायो आरो नायग्राफोरखौ जानाय मा होनो नायखावरिफोर नै बेनो माने नैबे निमन्त्र जाहैबाय मा फैखो मोनथिले बेखौथ' जों नुले जाहैबाय देखायना होबाय ओमफ्राय नामा फुंजा बिबिलिनानो ओमफ्राय बिबिलिल' लिरना होदों ओमफ्राय स्टेम्पबाया नै बेनोमोन ओमफ्राय हाबा जाना माबायदि मोनदों नोंसोर मोजां मोनदों नोंसोर देनाहायसो गाबगोन दा मोजांसो मोनदों नो गोरलैफोरा हाबा मोननानैहाय स्टेम्पबाया हौरे हनै तेरे नाम सुबाव सोर साजाया मोजां जादोंथ' आरो सिम्पोलैनो दे जिरायदो सिंगेलसोनो बेस्रा नायना लाखा जोंहा बिरसोमोन लांनायसै बेखौहाय बिरसोमोन लांनायसै बिहामजोनो लानानै थांनायसै ओमफ्राय नै बे हिन्जाव लागो दङमोननो ओमफ्राय मा होफैखो ब्लेंकेट होफैबाय ओमफ्राय टसप होफैबाय ओमफ्राय ओरैहा गद्रेज गंसे आंखौ माबायदि नुदों नायनि आं गद्रेजाव नै आंखौथ' फेफेल नुखादों फालें गंसे कम्बल टसप गद्रेज आरोना हिन्जाव लागोनिफ्राय हाबा जाला बिदि जिरायनाङो ने नै माबायदि ना